मोसानानै मेंबायना दारंमोन जोबथानायाव बिथांनि चेनेलखौहाय थांनानै सापर्ट खालामहै नोंथांमोना लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन थांदो आरो थांदो बिथांनि भिडिअफोरखौ चेक खालामहैदो बिथाङा शर्ट भिडिअ बानायो आरो सम सम कमेडि बानायो बिदिनो ओमफ्राय गोदानसैलै चेनेला खिन्थु गोदानसै सिगांनिथ' गैला फुरानाया हेक जाबाय बिथांनि फुरानाया सिगांनि देरबायमोन चेनेला ओमफ्राय दा हेक जानानै बिथाङा चेनेलखौ मोनफिनाखिसै आरोना ओमफ्राय दा बिथाङा गोदान चेनेल खुलिफिनदों दा बेखौ थांनानै नोंथांमोना सापर्ट खालामहैबानो जाबाय बिथाङा शर्ट मुभि लाबोयो आरो कमेडि बानायो ओमफ्राय बिथांनि बै एसके ब्लग एसके बड' ब्लग सोलायबाय नै बिथाङा आं बुंब्रबबाय दे बिथांनिखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन थांनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय माने गोदानसो जोंबो डाइरेक्ट बुङाखैनोसै आं माने समफ्रामारि ब्लग आरोखि आंनिया दानिया समफ्रामारि ब्लग माने अनलायनायनि गेजेरजों माने सापर्ट खालामलायना होदो दाथ' जेनेरेलि बानायो आङो एक्सुवेलि माने समाव माखासे भिडिअफोरखौ होबाय थानो मोना नालाय ब्लग भिडिअबो लाबोयो आं जेनेरेल आरोखि आंनि चेनेला अननानै सापर्ट खालामदो आरोखि ना जायफोरा आंनि जुदि बिथाङा लिंक होनो नागिरदों लिंकआव हाबनानै आंनि समफ्रामारि ब्लगखौहाय साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बिसिनिखौल' नङा लोगोफोर आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होदो रोजा रोजा मिनिया होननायजों लोगोसे मिनिनोसो ओंखारबाय आं थारमाने बियो ब्लगार आरोना हा औ दे नायबाय थाखायो मोजाङै दं गोजाननि फैनायनि देरहाबाय दे मा डाइरेक्टआव थांखानोसै औ डाइरेक्ट ससेखौ दे सहैगोन थांनो दे बिथांमोना गसाइगावनि टिममोन दा बिथांमोना थांनो ओंखारबाय आरो जोंबो थांनो ओंखारबाय दा बेनोसै मालिबिथानि बाजारखौ नाम दोनलांनायसो लादोंहाय रैरुब हाथाय होननानैहाय मा होनो बेखौ साव अमा बेदर नामा दासो बे मम' नामा मम' बेस्ट मम' प्लेटआव बेसेथो 30 खमावनो मोनजायो होमब्लाथ' ने ओमफ्राय बेबो मम' हटेल हटेलनि नामा बैनो लाइमोन रेस्टुरेन्ट बा रेस्टुरेन्टलायनो इसेयानो गैया नङा खेबखादों माने रेस्टुरेन्टनि नामखौ खिथादोंमोन नै लाइमोन रेस्टुरेन्ट बेसे थानांगौमोन रालाय रेस्टुरेन्टआ लाइमोन रेस्टुरेन्टआव बिथांमोनाबो सानदों मोसानानै मेंबायना दारंमोन हरैबो खना खना चावमिन जादों माबायदि टेस्टिं दे गोजोननाय थाबाय मोनजायाखै नोंसोर दाबो